खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिहरबाय जोंनि बिएम सेरेप चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय जों दिनै गोबां गोनांथि खोथा सावरायगोन बर' हालामनि सायाव बर' रायजो राजानि थासारिनि सायावहाय जोंनि खाथियाव दं दायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान प्रेसिडेन्ट थिसनजानाय मिस्टार दिपेन बर' सार जों बिथांजों मोगा-मोगियाव माखासे गोबां गोनांथार टपिकखौ लानानै जों सावरायनाय जागोन दिनै जों बांसिन फोकास होगोन जोंनि बांसिन टपिकआनो जाहैगोन बे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बाथ्राखौ लानानै मानो होनबा बिटिआर एकर्डआवहाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बेयाव एक्सक्लुजन आरो इनक्लुजनाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ कमिसननि दारैहाय बेयाव सोफागोन होनना बुंदोंमोन दायो गोबां धरना आरो माखासे मुसुखा बा मोनसे माने फुथुला बानायनानै सावनाय जादों माखासे बिपिएफनि दैदेनगिरि जेरै हमना ला मिस्टार चन्दन ब्रह्म आरो लोगोसे मिस्टार हाग्रामा महिलारि CEM अफ बिटिएडि फर्मार आरोना बिथाङा दायो जोंहा इलेक्शनबो जाहां जागासिनो दं गिबियावनो नोंथांखौ जोंनि बिएम सेरेप चेनेलाव गिबि खेब खुलुमनाय जासिबाय आरो नोंथांखौ बरायनाय थाबाय जोंनि बिएम सेरेप चेनेलाव सार जों दिनै नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जोंनि बर' हालामाव दायो माखासे आइजोफोरनि सायावबो गोबां इनाय अनागारि थासारि जागासिनो दङ बिनि सायाव माखासे सुबुंफ्रा फोकास खायसे सुबुंफ्रा होनांगौ आरो खायसे सुबुंफ्रा माने होआखै दायो जेरै हमना ला गोबांदों मानसिफोर आरो न'खर फेमिलि दानायाव गोबां प्रब्लेम जागासिनो दं जों बिनि सायावबो सावरायनाय जागोन बेसिकलि फार्स्ट आं दा नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों दायो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया जे कमिसननि दारै बिटिआरआव हाबफागोन होननानै बुंदों बे बेसेबांसिम सैथो आरो नोंथांनि मथेब्ला बेयो थारैनो हाबफागोन हाबफाया गिबियावनो आङो खेबसेबाव फिन जि बिएम सेरेप चेनेल इउटुब चेनेल आङो नायगिरि साफ्रोमनिसिमबो माबा साबस्क्राइबार साफ्रोमनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आफादारि हामलायनायखौ आं बावहरदों आरो दिनै नोंथाङा माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय नैबे समाव माखासे कुइसन बा बर' हारिनि माखासे रिलेभेन्ट जिफोर इश्युसफोर दङ बे इश्युसफोरखौ लानानै बा जालांनाय बिटिआर एकर्डखौ लानानै जिखिनि बाथ्राखौ मिथिनो लुबैदों बा ससियेल रिलेटेड जिखिनि इश्युसफोर दङ दा बेयाव फार्स्ट अफ अल जि सनितपुर आरो बिश्वनाथनि जि माने एरिया एक्सटेनसननि बाथ्रा बिटिआर पिस एकर्डनि 3.1 मथे बेयाव मोनसे कमिसन बानायनाय जागोन आरो बे कमिसननि गेजेरजों एरिया एक्सटेनसन आरो एक्सक्लुजन बेयाव मोननैबो दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादा वान अफ दा सिगनेटरि अर्गेनाइजेसन आरो जोंनि बारग' आफादगिरि आरो बै समनि एक्जिस्टिं आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बे एकर्डआव सिगनेचार होदों आरो लोगोसेनो गाहाय नेहाथारि बिथाङाबो सिगनेचार होदों आरो बेयाव एक्जिस्टिं जि सिक्सेडुल एरेन्जमेन्ट दङ बिटिसि बेखौ मर आपग्रेड आरो मर एक्सपान्डेड खालामनानै मर अट'नमि मर डिपार्टमेन्ट आरो माने डाइरेक्ट फाइनेन्स आरो लोगोसे नैबे माखासे जिफोर DCSPनि पावार बे पावारखौ डेभेलपमेन्टेल एस्पेक्ट्सआव ल' एन्ड अर्डार एस्पेक्ट्सआव बेखौ बोना लाबोनानै माखासे माने इन्स्टिटिउसनफोर जाय इन्स्टिटिउसनफ्रा माने स्टेट लेभेलावसो बांसिन थायो बेखौ जोङो मोनसे टेरिटरियेल रिजनाव जोङो दा मोननो हादों दा बाथ्राया जाहैबाय जे दिनै COVID-19 बा कर'ना भाइरासनि थाखाय अलमस्ट 27 जानुवारि 2020 आव जि एकर्ड जाबाय माने बड' पिस एकर्ड बा नों बिटिआर एकर्ड जिखि मुं बुङा मानो नैबे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जे खामानि बे खामानिया 5 राउन्ड माने लकडाउन जानायनि थाखाय बे एसे स्टेगनेन्ट जादों अफिसा सोलियाखैमोन जिहेतु आरो दायो 4 राउन्ड आनलक जानायनि उनाव नैबे आनलकआ जेब्ला स्टार्ट जायो दिल्लीयाव 3 टाइम्स बेखौ लानानै एप्रच खालामनाय जादों आरो हम मिनिस्टारा बुंदों जे माने बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ टाइम बाउन्ड मेनाराव माने बेखौ रिजल्भ खालामनाय जागोन बा इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन दा बाथ्राया जाहैबाय मा जे सनितपुर आरो बिश्वनाथनि जि बाथ्राखौ बेयाव लिरनाय जादों जे 3.1 मथे बड' अर्गेनाइजेसना जायफोर भिलेजखौ माने ट्राइबेल पपुलेसन आरो बड' डमिनेटेड इनहेबिटेड एरिया बेखौ जि क्लेम खालामदों बड' अर्गेनाइजेसनफ्रा देट मिन्स एबसु NDB जों जि अर्गेनाइजेसना सुक्ति खालामबाय बे सुक्ति खालामग्राफ्रा जेखौ क्लेम खालामदों बा गभर्नमेन्टनो जोङो होदों बे सनितपुर आरो बिश्वनाथनि बड' एन्ड ट्राइबेल इनहेबिटेड एरियासफोरा नैबे
क्ल'जनि गेजेरजों हाबगोन दा बाथ्राया जाहैबाय मा जे कमिसन दानांगौ आरो दिनैहाय एराउन्ड 7 मान्थ जाबाय कर'ना भाइरासनि थाखाय बियो फुलफिल खालामनो हानाय जायाखै दा आसाम सरकार आरो भारत सरकार पारा 14 मथे बेयाव राज्यपाला मोनसे कमिसन बानायनो हायो आरो दिनै आसामनि राज्यपाला बिटिसिनि प्रशासनखौबो दिनै बियो राज्यपाल अधीनाव सालायगासिनो दङ दा बेखायनो जों स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों आपिल खालामदों जे इमिडिएट कमिसनखौ दानांगौ दा आसाम सरकार भारत सरकारा कमिसनखौ दानो थाखाय बिसोर रेडि आरो बेयाव आं स्पष्टयै बुंगोन कमिसना दाखांनायनि उनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथनि जिखिनि बड' आरो ट्राइबेल इनहेबिटेड एरियास दङ आप टु लखिमपुरनि सिमुलुगुरिसिम जोङो लिस्ट होदों जेराव 534 माने बर' रायजो राजाया बै समाव माने मासाकाराव शहीद जादों मार्टियार जादों गहपुराव बे बर' हारिनि मोनसे गिदिर सेन्टिमेन्टनि बाथ्रा आरो बेखायनो सिमुलुगुरिसिम कन्टिगुइटि जिखिनि जोंहा एरिया दङ आरो नन कन्टिगुइटिबाबो बै एरियाफोरखौ बबे बबे स्ट्रेटेजियाव बबे मेकानिजमाव जोङो इनक्लुड खालामनो हायो बिनि थाखाय एबसुनिफ्राय सासे बिटिआरनि माने प्रशासननिफ्राय बा बिटिआरनिफ्राय सासे रिप्रेजेन्टेटिभ आसाम सरकारनि थागोन आरो बे मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स आसाम सरकार बड' मुभमेन्ट अर्गेनाइजेसन ज' बेखौ मोनसे जि कमिसन जागोन बेयाव जिखिनि रिप्रेजेन्टेटिभ थागोन बिसोरनियाव बेखौ एग्जामाइन खालामगोन भेरिफाइ खालामगोन आरो बेखौ इनक्लुजना बे पार्ट जागोन दा बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथआ स्पेसियेलि इनक्लुजननि बेलायाव 5निफ्राय माने नोङो सिमुलुगुरिसिम जिखिनि एरिया इनक्लुजननि बाथ्रा दङ बियो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जागोन आरो बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया होम मिनिस्ट्रि अमित शाह बा होम डिपार्टमेन्टनि गासिबो अफिसार आरो आसाम गभर्नमेन्ट आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल फाइनान्स आरो एजुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे मोनसे एग्रिडखा जोङो रावनिबो गामिखौ लानो नागिराखै जों बुंदों जे बर' डमिनेटेड एरियाखौ जोंनो नांगौ दा बेयाव खुनु कन्ट्राडिक्सन गैया दा बेखायनो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि जि गामि सोसननाय बे कमिसन दानाय लोगो लोगोनो कमिसननि गेजेरजों जों बियो इनक्लुजनाव फैगोन नोंथांनि मथेब्ला कमिसनाथ' जाखागोन इनक्लुजना जाखागोन आरो ना दायो माने नोंथांनि मथेब्ला होमबा बिश्वनाथ आरो सनितपुराबो बेयाव हाबफाखागोन बिटिआर आव आरो डेफिनेटलि हाबगोन दायो बिटिआर एकर्डनि जोहै दायो 1500 crore मोनगोन होननानै बाथ्रा खोनानो मोन्दों जोङो आरो बे बाथ्राखौ गोबां सावरायनाय बिथिङावबो जागासिनो दङ फेसबुक मानि ससियेल मिडियायाव भाइरेल जादों दा बुंनाय मथे आं बेखौ खोनानो मोन्दों बे बाथ्राखौ आङो नोंथांनिफ्राय क्लियार खालामनो लुबैदों जे बे 1500 crore डाइरेक्टलि बाजेट हिसाबै 15 बे प्रजेक्ट जिखिनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटियानो जा बा आइआइटियानो इन्स्टिटिउटआनो जा बा गोबां मेडिकेल कलेजानो जा जिखिनि बेयाव प्रजेक्ट फैगोन बेजोंनो इनक्लुड ना डाइरेक्ट 1500 पेकेजआ एक्सट्रा बा प्रजेक्टनिया एक्सट्रा ना बेयाव 1500 जि फाइनान्सियेल स्पेशल एसिस्टेन्स होदों बेबायदि एसिस्टेन्सखौ बिटिसि एकर्डनि समाव पार इयार 100 crore करि 5 इयार्सनि थाखाय 500 crore बे माने पेकेजाव लिरनाय दङमोन आरो नैबे बिटिआर सुक्तियाव पार इयार माने 500 250 स्टेटनि आरो 250 सेन्ट्रेलनि इयाराव 500 3 years of 1500 crore बोसोरथामनि थाखाय बेखौ माने स्पेशल फाइनान्सियेल एसिस्टेन्स हिसाबै बेखौ होनाय जागोन फारसेथिं नोङो जिखिनि इनस्टिट्यूशन बेयाव जोङो माने बिनानै लाबोबाय बा बेयाव एकर्डआव मेनसन जाबाय बे इनस्टिट्यूशनखौ बानायनो थाखाय नर्मेलि भारत सरकारा जिखिनि इनस्टिट्यूशन माने एस्टाब्लिश खालामो आसाम सरकारा दायो निउ मेडिकेल कलेज लाबोदों माखासे नोङो मडेल कलेज लाबोदों बा नों दिनै घोषणा होदों जे माने ल' कलेज बानायनाय जागोन दाख्लैबावै माने एडिशनेल साइन्स स्ट्रीमखौ माने कलेजफोराव एक्जिस्टिं कलेजाव माने एन्ट्रान्स खालामनानै दानायनि बाथ्रा बा गोबां बेबायदि मोनसे इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेजनि माने मेटारा फैयो दा बिनि थाखाय गभर्नमेन्टआ नर्मेल फान्डनिफ्रायनो बाजेट हमनानै होयो दा जोङो जोंनि जि माने आन्डारस्टेन्डिं भारत सरकारा जि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायनांगौ एनआइटि बानायनांगौ बा जिखिनि माने रिजनेल इन्स्टिट्यूट अफ माने मेडिकेल साइन्स जि नर्थ इस्ट होदों बे बानायनांगौ सेन्ट्रेल स्किमाव जि दङ सेन्ट्रेलि फान्डेड सेन्ट्रेला नर्मेल फान्डनि गेजेरजों बेखौ बानायनांगौ आरो बिनि बादै स्टेट रिलेटेड जिखिनि इन्स्टिट्यूशन दङ बेखौ स्टेटआ
नर्मेल फान्डनि गेजेरजों बानायनांगौ बाकी जिखिनि फाइनान्शियल एसिस्टेन्स जि होदों बे फाइनान्शियल एसिस्टेन्सखौ निउ गभर्नमेन्टआ जाय माने सरकाराव फैगोन बिटिआर खौ जाय सालायगोन बिथांमोना बे फैसाखौ बबे बबे हेडआव बाहायगोन माने इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बाहायगोन एजुकेशननि थाखाय बाहायगोन ना नोङो माने पुर जोंनि बिपिएल फेमिलिफोरनि थाखाय गोदान स्किम लाबोगोन ना नोङो रोड कन्स्ट्राक्शननि थाखाय बानायगोन ब्रिजनि थाखाय बानायगोन बे गासैबो गभर्नमेन्टनि बिथिंनि पलिसि डिसिजननि सायाव सोनारगोन दानो जोङो खातां बुंनो हाया जे बे फैसाजों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायगोन ओरै नोङो माने माने नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि बानायगोन बा नेशनेल स्टेडियाम बानायगोन बा पलिटेकनिक बानायगोन होननानै जोङो क्लियार काट बुंनो हाया खारन बियो गभर्नमेन्टनियाव नैबे गोदान सरकारा स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो जिखिनि पलिसि होगोन बा बेखौ लानानै जिखिनि पलिसि बिसोर लागोन बिनि सायावसो बे निर्भर खालामगोन दा बेखायनो बे फैसाया माने लिकुइड महराव फैगोन ना बे फैसाया माने बबेबा इन्स्टिट्यूशन बानायनायाव इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्टनि थाखाय माने बिनियाव बाजेट हमनानै बेखौ इउटिलाइज खालामगोन इट डिपेन्ड्स अपन द निउ गभर्नमेन्ट अफ बिटिआर माने बेयाव जोङो दा बेखौ मोनसे अनुमान खालामनानै बुंनाया बे माने थिग जानाय नङा खारन गोदान सरकारा माबादि इमप्लिमेन्ट खालामगोन निड बेस बेसिसाव दुखिया गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बा आनएमप्लयड इउथफोरनि थाखाय बा बेयाव माने स्किल डेभलपमेन्टनि थाखाय डिजिटेल माने इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बबे हेडआव बाहायगोन बे गभर्नमेन्टनि सायावसो सोनारगोन ओके सार थैंक यू सो मच नोंथांनिफ्राय माखासे खोथा बेखौनो मिथिबावनो लुबैदों बेनो जाबाय दायो इउ पिपल पार्टीनिफ्राय CWCनि मेम्बारमोन बिथाङा बेनो जाबाय मिस्टार प्रिथिव्राज नारायण देब मेस बिथाङा इउ पिपल पार्टीनिफ्राय रिलिज जाबाय नोंथांखौ माखासे बिथाङा बुंदों बिनि सायावहाय जे नोंथाङा बे बाथ्राखौ सानो नामा जे जायफोर जेनेबा एबसुखौ मोजां मोनग्रा ओमफ्राय बा एबसुखौ मोजां मोनै बिनि बेलायावहाय आरो नोंथाङा बिनि सायावनो माखासे जिखिनि बाथ्रा बुंदों नोंथाङा बिनि निउसखौ नायबाय जानांगौ आरो जेरै हमना ला जायफोर एबसुखौ मोजां मोनग्रा बिसोरल' बर' जायफोर एबसुखौ मोजां नङा बिसोर बर' नङा स' नोंथाङा बेखौ सानो नामा जायफोर एबसुखौ मोजां मोनो बिथांमोनखौल' बर' सानो नामा नोंथाङा ना बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया खारन एबसुखौ जोनोम होदों बर' आइ आफा रायजो राजायानो एबसुआव जायफोर खामानि मावफैदों आफादगिरि गाहाय नेहाथारि मिरुनि जिल्लानि आनसलिकनि इउनिटनि बे गासैबो बर' आइ आफानि जोंनि बयनिबो माने फिसा फिसौआनो बर' हारि थांना थानायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बर' हारियाव गुन गोनां सोलोंथाइ नांगौ बर' हारिनि माने अस्तित्व जोंनि हारिमु राव थुनलाइ बे थांना थानांगौ जोंनि हा हुआ रैखाथि मोननांगौ बर' हारिनि माने जि एसपिरेसन बे एसपिरेसना फुलफिल जानांगौ आरो जोंनि जि पलिटिकेल जोंहा राइट्स दङ पलिटिकेल जि डिमान्ड दङ आदार डिमान्डनिख्रुइबो जि जोंहा पलिटिकेल राइट्सनि थाखाय जों जे लास्ट माने 34 बा 35 इयार्स जों जे रिभलिउसन खालामबाय बे गासैबो बर' आइ आफानि फिसा फिसौ सोरनिबा गोरबोआव जोनोम मोननाय सोरनिबा दुखिया न'खराव जोनोम मोननाय बा धनि दुखियानि खोथा गैया जायफोरा बर' जातीयताबादि सेन्टिमेन्ट दङ बा बर' माहारिबादनि सेन्टिमेन्ट दङ हारिनि थाखाय अननाय दङ हारिनि थाखाय गावखौनो बावसोमनाय दङ बै मानसिफोरानो बर' हारिखौ गुबुन हारिफोरबादि जौगा लेभेलाव लांनो थाखाय बा जोङो बुहुमाव गावखौनो एस्टाब्लिश खालामनो सिनायथि मोननो थाखाय मोनसे इउनाइटेड एफर्टआव माने जातीयताबादि मोनसे सिन्ताजों बर'नि गासैबो रैखाथिनि थाखाय जोथोन लानांगौनि थाखाय बा पलिटिकेल राइट्सनि थाखाय बे जास्टिस नागिरनानै बे मोनसे इउनाइटेड मोनसे स्टुडेन्ट इउनियन आरो मोनसे स्टुडेन्ट इउनियन जानानैबो बे जातिनि सल रेसपन्सिबिलिटिखौ बे बियार खालामदों आरो बे थ्रु मुभमेन्टनि गेजेरजों माने बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नैबे आलादा रायजोनि जि मुभमेन्ट बिनि उननि फेसाव जिखिनि मुभमेन्ट जाबोबाय आरो दिनैसिम नैबे लास्ट माने थार्ड टाइम एकर्डसिम दा बेखायनो एबसुआ सोरबा माने एबसु मोजां मोनग्रानि थाखायल' बा एबसुआ माने सोरबा माने खावसे बर'फोरखौल' अनसायो गुबुनखौ अनसाया बेबायदि खुनु बाथ्रा गैया दिनैहाय पलिटिकेल पार्टिया गोबां दङ बिपिएफ दङ इउपिपिएल दङ कंग्रेस बिजेपि बर' मानसिया गासिबो दलाव दङ खम बारा थानो हागौ नाथाय बै जोंहा सोरबा बिपिएफ खालामनाय सोरबा इउपिपिएल खालामनायनि बा सोरबा नोङो मा होनना बुङो बिजेपि खालामग्रा कंग्रेस खालामग्रानि जुदि गथ' गथाया जों जिहेतु बर' मिडियामखौ लानानै स्पेसियेल फकास होना खामानि मावदों क्वालिटि इडुकेसननि थाखाय
बा जायफोरा मेट्रिकआव कमल कुमार ब्रह्म बान्थायाव सेलेक्शन जायो बा टेलेन्ट सार्च आनजाद जों खुङो बे सेलेक्शन जानाय स्टुडेन्टफ्रा जिखि हानजायानो जाया मानो जों हानजाखौ फकास खालाया जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय स्टुडेन्टनि इन्ट्रेस्ट जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय जातिनि इन्टारेस्ट दा बैनि बिमा बिफाया जिखि हानजायाव थाया मानो जि हानजा खालाया मानो आनसलिकआ जिल्लाया मिरुआ जों बे गथ' गथायफोरखौ जों बरायो दा बेयाव आं ओरैबायदि साना जे माने सोरबाया एबसुखौ मोजां मोनो सोरबाया एबसुखौ गाज्रि मोनो एबसुआ माहारिनि आफाद बे जातियाव मोनसे दलिल जातिनि मोनसे सम्पद आरो बेखौ जुदि बेस्ट इउटिलाइज खालामनो हायोबा एबसुखौ बेस्ट नोङो जोथोन लानो हायोब्ला वेलविजारा जुदि सापर्ट होयोब्ला दिनै जेरैबायदि सापर्ट होदों आरो बे केटेगरिकेलि सापर्ट रायजो राजानि मददनि थाखायसो BAC सुक्तियाबो सम्भब जादों BTC सुक्तियाबो सम्भब आरो फाइनाली नैबे BTR एकर्डखौबो जोङो खालामनो हानाय मोनसे अबस्थायाव फैदों दा बेखायनो एबसुआ बयनिबो थाखाय सोरबाया एबसुखौ मोजां मोननो हायो सोरबा सोरनिबा लिडारशिपखौ मोजां मोनगोन सोरनिबाखौ माने पसन्द जाया जानो हायो किन्तु एबसुआ रावखौबो केटेगरि खालामनानै एबसुनि टारगेटआ नैबेखिनिल' एबसुनि टारगेटआ नैबेसिनि थाखाय नङा बेबादि नङा खारन जोङो मानसि व्यक्ति बिखेखै जों खामानि मावा जों जातिनि थाखाय खामानि मावो आरो जोंनि खामानिया जाबाय जातिनि इन्ट्रेस्टआव माहारिनि थांना थानाय माहारिनि रैखाथिनि थाखाय हारिनि इन्ट्रेस्टआव जों खामानि मावो दा बेखायनो एबसुआ सोरनिबा थाखाय बा एबसुआ सोरनिबा थाखाय नङा बेबायदि कुनु बाथ्रा गैया जायखि जेखि एबसुखौ बुङा मानो राया मानो एबसुआ बेखौ डाइजेस्ट खालामनो हायो आरो एबसुआ बयखौबो बजबना लानो हायो आरो बेयाव पलिटिकेलि जेखि थासारि फैया मानो बे पलिटिकेलि माने थांगोन आरो फैगोन किन्तु एबसुनि रिचआ इच एन्ड एभ्रि बर' फेमिलि इच एन्ड एभ्रि बर' न'खर बर' स्टुडेन्टनि थाखाय बा बर' हारि थांना थानायनि थाखाय जोङो खामानि मावबाय थायो बेखायनो आं बे पार्टखौ बिदि जेबो बुंनो सानाखै अके दा फर्मार चिफ अफ बिटिएडि मिस्टार हाग्रामा महिलारिनि माखासे दोलोनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बिथां फर्मार चिफ मिस्टार हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंदों कि इउपिपिएल मिन्स आबसु मिन्स इउपिपिएल बिनि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो ना बेथ' बिथाङा सासे राजनितिक व्यक्ति आरो मोनसे पलिटिकेल हान्जानि बे आफादगिरि आरो बिटिसिखौबो गोलाव सम सालायदों बे सालायनायाव बेसेबां साक्सेस जादों बेसेबां फेलार जादों रायजो राजाया नुदों जायनि थाखाय रायजोफ्रा दिनै परिबर्तन नागिरदों बे एबसुनिल' बाथ्रा नङा बे कमन पिपोलनि साधारन दुखिया गोरिब गुन्द्राफोरनि भइस जायफोरा थेला नारो रिक्सा सालायो हाजिरा मावो आरो जाय मानसिफोरा दिनै माने दिनैनि दिन जेंनायाव भुगिनानै दङ बिसोरनि जिखिनि गांनाय उखैनाय बिसोरनि आंखालखौ सुफुंनो हायाखै माने साम सेक्सन अफ मानसिनिल' सरकार बायदि बे मोनसे प्रशासन जानानै दङमोन दा बेयाव गोबां बेयाव आनएमप्लयड इउथ दङ इडुकेटेड इउथ बिथांमोननि फिउचार प्रस्पेक्टनि थाखाय बे सरकारा मा एजेन्डा लाखो गोदानै माने जिखिनि बेयाव एजुकेशनखौ हायार सेकेन्डारिसिम एन्ट्रान्स खालामनानै होदों 2003 निफ्राय माने बिटिसिआव आसाम सरकारनि बादै आलादा बिटिसिनि थाखाय एजुकेशन पलिसि लानाय जों नुवाखै दा गुबुन गुबुन सेक्टरावबो नों नुनाय नङा सेन्ट्रेलनिफ्राय फैसा फैदों स्टेटनिफ्राय फैसा फैदों फैसाखौ लादों आरो बेखौ राननानै होदों जास्ट माने हेन्डलिं रिसिभ एन्ड डिस्ट्रिबिउसन बिनि बादै कुनु बेयाव गोदान पलिसि गैया दा बिथाङा जेखौ बुंदों जे एबसु माने इउपिपिएल माने एबसु दा बिथाङा दिनै बे बाथ्राखौ बुंदोंब्ला बिथाङा बे बाथ्राखौबो बुंनो हानांगौमोन बै समाव 2003 आरो 2005 आव बिटिसि एकर्डनि समाव 100% इउजि ब्रह्म रबिराम नार्जारी रोनगोरा नार्जारी मोननि नेतृत्वआव माने बिटिसि एकर्डआ साक्सेस जादों बिएलटिनि कन्ट्रिबिउसन दङ जों बयबो मानियो किन्तु इउजि ब्रह्म आरो एबसुनि बे समाव इउजि ब्रह्मआ एमपिमोन आरो एबसुनि बै समनि आफादगिरि गाहाय नेहाथारि रोनगोरा नार्जारी रबिराम नार्जारी आरो एबसुनि गासैबो लिडार्स आनसलिक डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलनि बयनिबो कन्ट्रिबिउसन दङ दा बे समाव बिपिपिएफ जि हान्जा दादों बिएलटि एबसु गासै बर' जातीय संगठनफ्रानो मिलायनानै मोनसे पलिटिकेल पार्टिया सरकार सालायनांगौ खारन एबसुआ सरकार सालायनो हाया एबसुआ नन पलिटिकेल पार्टि स्टुडेन्ट इउनियन जों जातिनि आफाद जोङो गुड गभर्नेन्सनि थाखाय हारिनि खामानि मावनो थाखाय एबसुनि एजेन्डा एक्सनफोरखौ जोङो सरकारनो रिकमेन्डेसन खालामनो हायो नैबे एजेन्डाखौ मावोब्ला जोंनि हारिया लाब जागोन जोंनि ओनसोला लाब जागोन दा 2005 आव जे बिपिपिएफखौ दाबाय बे समाव बिथाङा बुंनांगौमोन सरकार सालायनाय समाव जे एबसु माने बिपिपिएफ
बा BPPF माने एबसु बा एबसु माने BPF माने एबसु बै टाइमावथ' बे बुङाखै दा जोंनि डिमान्डआनो जिहेतु पलिटिकेल डिमान्डखाय पलिटिकेल रलखौ प्ले खालामनो थाखाय बा प्ले खालामनो हानायनि मोनसे अधिकारखौ एबसुनि संबिधानाव लिरनानै दोनदों जे इफ एन्ड व्हेन नेसेसारि एबसु कैन प्ले रल इन पलिटिक्स जेलानो जोङो गावखौ नेसेसारि सानो दिनैनि टाइमाव एबसुआ जोङो एकमात्र जे जोंनि एजेन्डा गुबुन एजेन्डा जोंहा दंखायो लाखानाय एक्शन प्लान मिशन प्रग्राम भिजन बे सोलिगासिनो दङ बिनि बादैबो BTR जे पिस एकर्ड जाबाय वान अफ द की सिगनेटरि एबसुआ अर्गेनाइजेशन हिसाबै दा बे हिसाबै बेखौ राइट टाइमाव टाइम बाउन्ड बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जायनि थाखाय आसाम सुक्तिया दिनै 34 इयार्सनि उनावसो 6 नम्बर क्लजआ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिनै हाई लेभेल कमिटि दादों जों लुबैया जे जोंनि एकर्डआ जोंनि दफाफोरा एमओएसआ माने 50 इयार्सआव इमप्लिमेन्ट जाथों बेजों माने जोंहा जेबो लाब जाया जों लुबैदों जे उइदिन 6 मान्थ उइदिन 1 इयार बा उइदिन 5 इयार जायफोर इस्युआ माने थाब रिजल्भ जायो आरो जायफोर एसे माने क्रिटिकेल बेफोरो माने फेस वाइजआव रिजल्भ जानांगौ दा बेनिखायसो जोङो मोजां सरकार नांगौ होनना बुंदों गुड गभर्नेन्स माने गुड एडमिनिस्ट्रेशन मोनसे पिसफुल माने सरकार बा गोरों व्यक्तिनि मोनसे सरकार नांगौ होननानै बुंदों दा बेयाव UPPL हानजाया बुंदों जे जोङो नैबे जि BTRनि जिखिनि MOS बेखौ जोङो आखरे सरकाराव फैब्ला मावगोन खारन गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट खामानि मावनांगौनि बाथ्रा दङ आरो मोनसे गभर्नमेन्टजों आन्डारस्टेन्डिंआव कोअर्डिनेसनाव थानानैसो एकर्ड इमप्लिमेन्टेसना जायो एबसुआ एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सरकारजों डिसकास खालामगोन प्रेसार होगोन बिसोरखौ जों नारसिनगोन नाथाय पलिसिया गभर्नमेन्ट लेभेलावसो तयार जायो दा बेखायनो UPPL आ बुंदों जों जे BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसना जोंनि टप एजेन्डा एबसुआ दिनै BTR एकर्डखौ 100% मावफुंनो थाखाय इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो प्रेसार होदों दा बिनि उल्थायै हाग्रामाया बुंदों जे BTRआ बिग जिर' भेलुलेस बेखौ रिभिउ खालामनांगौ बेयो दावदै गला होननानै बुंदों आरो बिथाङा बुंदों जे BTR एकर्डखौ आं मालाबो इमप्लिमेन्ट खालाया होमबा दिनैनि तारिखाव हाग्रामाया जुदि इमप्लिमेन्ट खालायाबा जोंनि जि शहीदनि बिनिमयाव 5000 मुंख्लंनि बिनिमयाव एकर्डआ जाबाय सान्दुं अखा बारहुंखा हाग्रा बंग्रा थाखोमानानै जोंनि NDFBनि जोंनि सेनियर केडार दानि केडार दैदेनगिरिफ्रा आन्दोलन खालामबाय बे गासैनिबो बिनिमयाव एबसुनि राजा लामा रेल लामानि आन्दोलनाव बयनिबो माने कालेक्टिभ इफर्टनि गेजेरजों रायजो राजानि अनसायनायाव नैबे एकर्डआ जाबाय बा जोङो नैबे एकर्डखौ बेसेबांबा गोलाव संग्रामनि उनाव जि मोनबाय बेखौ जों एकर्डखौ इमप्लिमेन्ट जानाङा होननानै जाय मानसिया बुंग्रा बेखौ जों माबायदि सापर्ट खालामनो हायो दा बेखायनो एबसुआ नन पलिटिकेल स्टुडेन्ट इउनियन जातीय संगठन बयनिबो आफाद बेयो रावनिबो व्यक्तिगत सम्पत्ति बा आफाद नङा बाथ्राया जाहैबाय मा एबसुआ BTR एकर्डखौ सापर्ट खालामो UPPL आ BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि एजेन्डाखौ लादों आरो BPF आ BTR एकर्डखौ माने रिजेक्ट खालामदों दा बेखाय UPPL माने एबसु माने UPPL नायनि कुनु बेयाव मिनिं गैया खारन एबसुआ गावनि कोर्स अफ एक्शनाव गावनि ट्रेकआव जोङो थांदों UPPL आ राजनीतिक भाबै गावसोरनि राजनीतिक केरेक्टार गावसोरनि कन्स्टिटिउसन संबिधानखौ लानानै खामानि मावदों आरो जोङो UPPL खौ सापर्ट होदों जे जोंनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय मोनसे मोजां सरकार नांगौ दा जेराव बे बाथ्राखौ बुंदों बेनि कुनु जुक्ति गैया आरो बे पिउरलि पलिटिकेल मोनसे डायलग आरो बेबायदि डायलगखौ जोङो माने गोदान नङा होननानै सानो बेयाव कुनु माने नतुनत्व गैया थारमाने गोदान गैया दा बेखायनो हाग्रामानि जिखिनि बाथ्रा बेखौ लानानै रायजोफोरा जेबो भुल बुजाबुजि गैया बाथ्राया जाबाय क्लियार 1993 आव बड'फा थैखांनायनि उनाव 1990 उनाव 1991 आव माने इलेक्शननि मोनसे डिसिसन फैदों जेराव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बै समाव आफादगिरिमोन आरो बेयाव 1993 आव जेला एबसुनि नेतृत्वआव BPSCनि नेतृत्वआव एकर्ड जायो बे समाव रायजो राजाफोरा सानसुमाखौ मेन्डेट होदों दैट मिन्स एकर्ड खालामबाय एकर्डखौ जाय खालामग्रा बिसोर बिनि स्पिरिटखौ बुजियो बिनि थाखायनो इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया शिफ्ट जानांगौ उननि समाव प्रेमसिं ब्रह्मआ फैबाय बे आलदा मोनसे सिटुएसन सोमावसारनायनि उनाव फिन 2003 आव नैबे BTC एकर्डआ जाबाय एकर्ड जानायनि उनाव बयबो माने सिन्था खालामबाय जे एकर्डनि सिगनेटारिया हाग्रामा महिलारि एबसुआ सिगनेचार होआखै बाथ्राया जाहैबाय जों आरो लामा थांबावनांगौ जों आरो माने लामा हान्थिनांगौ आरो जोंहा खामानि मावबावनांगौ दङ दा बेखायनो हाग्रामाया जिहेतु सिगनेचार होबाय हाग्रामायानो BTCनि
MOS मावफुंनायनि थाखाय सरकार सालायनांगौ आरो आनकन्टेस्ट हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बा नोङो खाम्फा बरगयारि आरो गोबां साबा दैदेनगिरिखौ आनकन्टेस्ट माने मर्यादापूर्ण जों आनकन्टेस्ट बिथांमोनखौ देरहा होनानै सरकार सालायनो होदों दिनैनि तारिखाव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौबा प्रमद बर'आ बे सुक्ति खालामदों गबिन्द बसुमतारिया खालामदों बा बेयाव धीरेन सावरायग्रा नोङो रन्जन दैमारियाबो खालामदों नाथाय बिथांमोना दिनै माखासे दिनै धीरेन बा नोङो सावरायग्रा मोना दिनै जाय बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालाया होनना बुंबाय बे हान्जायाव हाबनानै थाहैबाय माने स्वबिरोधी स्थिति जेराव दङ बेयावसो हाबनानै थाहैबाय दा प्रमद बर' गबिन्द बसुमतारि बिआर फेरेंगा मोना बुंदों जे जों एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालायगोन आरो बै जि मेन्डेट 93 नि सानसुमा दानो होनाय बा हाग्रामानो 2003 आव होनाय बा 5 आव होनाय बे एखे मेन्डेटखौनो रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों जे एकर्ड खालामग्रा मानसिफोरा जुदि एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ खालायोबा एकर्डआव जिखिनि लिरजानाय दङ हारिनि हप्स एन्ड एसपिरेशना जेराव हाबनानै थाबाय माने इन राइटिं दा बेखौ जुदि बास्तबाव प्रेक्टिकेलाव जुदि एक्सनाव लांनांगौब्ला बेखौ बुजिग्रा बेखौ एकर्ड खालामग्रा मानसिया बे गादियाव जिरायनांगोन दा बे बाथ्राया माने स्पष्ट दा बेखायनो बेयाव कुनु गोनो गोथो रायजोआबो बेखौ बुजिदों आरो बेयाव हाग्रामा महिलारिया दिनै जथेस्थ स्कोप मोनदों आं बेखौ स्पष्ट बुंनो सानो 17 इयार्स लं मोनसे डिउरेसन सरकार सालायनाया रावनिबो थाखाय एसेबां गोरलै नङा खारन बेखौ रायजोफ्रा स्कोप होदों आरो एसेबां मोनसे स्कोप होसेयावबो बे जिखिनि मावनांगौमोन बेखौ मावनो हायाखै आरो मानसिफोरा बुंदों जे गोलाव सम सरकार सालायबाय बिथाङा मेंबाय गोदान एजेन्डा पलिसि जेबो जों नुवाखै बिनिखायनो जुदि दिल्लीयाव पलिटिकल जुदि गभर्नमेन्ट चेन्ज जायोबा आसामाव चेन्ज जायोबा बबेबा महाराष्ट्रआव चेन्ज जायोबा तेलेंगानायाव चेन्ज जायोब्ला वाइ नट इन बिटिआर मानो चेन्ज जानो हाया रायजोआ परिबर्तन लुबैयो रायजोआ जनता जनार्दन होननाय बाथ्रा दङ रायजोआनो राजा आरो रायजोआ गावनि मोजां मोननाय जनप्रतिनिधि रिप्रेजेन्टेटिभखौ बियो सिलेक्सन खालामो दा बेखायनो आं सानो जे रायजोआ बेयाव जेसेबां नोङो बेयाव पलिटिकेल माने टाग अफ वार माने भुवा प्रचार अपप्रचार रिउमार सोरखौबा सिगि सग' खालामनाय बेलेन ब्लकनिफ्राय गुबुन हारिखौ होखारहरगोन होननानै माने भुवा जि प्रचार खालामदों एबसु आरो UPPL नि सरकार फैयोब्ला तालि थफ्ला बोननानै माने थफ्ला थफ्लि बोननानै खारनांगोन माने बेयाव मोनसे नन बर'फोरखौ मोनसे सिगिनाय जादों वायरेस बेयाव मोनसे पिसफुल इस्टाब्लिशमेन्ट जाबाय आर्मसनि बेयाव रिभलिउसना गैथलिया आरो बेबायदि समाव फिन माने मोनसे कमिउनेल माने बाथ्रा बुंनानै मानसिफोरखौ सिगिनाय जादों आरो गोबां बाथ्रा बुंदों दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुंजोबनाया आं थिग नङा होननानै सानदों जिखिनि आङो बुजियो आं बेखिनि रिप्लाइखौ नोंथांनो आं होबाय स' बर' जास्टिस वुमेन फरामा मोनसे ससियेल वर्कार मोनसे ससियेल अर्गानाइजेसन नङा होमबा बियो बे हिसाबै दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव मोनसे गोबां गिदिर गिदिर जाथाय जालांगासिनो दं सोरबा मानसिया सोरखौबा बुथारना येस बिसोरनि पार्सनेल खोथा बिसोरबा सोरजों दुश्मन जादों बाट गोमानायनि बाथ्रायाव बा गोमानायनि बेलायाव बुङोब्ला ओरैनो जानला मोनला माबा मोनसे जाथाय जायाबा गोमाया नङा होमबा दिनै माबा मोनसे मानसिनि सुबुंफ्रा बारानिफ्राय बारा सोरबा दैमानि गाथोनाव जेरै हमना ला आइ दैमानि रुगुङाव सोरबा रेप खालामजानानै बा बिसोरखौ बुथारनानै गालांनाय आरो सोरबा नै दाख्लैबावैसो जोंहा क'क्राझारावनो नैबे क'क्राझारावनो सासे मानसिखौ ससियेल वार्कार माने सरकाराव खामानि मावनायमोन गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टनिमोन बिथाङाबो रेप खालामजादों ना मादों जायखिजाया बेखौ बुथारदों आरो सोरबा गथ'फ्रा फासिनानै थैदों आरो दा बैफोर थैनाय मानसिफोरखौ जायफोर रेप खालामजानानै बुथारजानाय स' बेफोरनि सायावहाय बे बर' जास्टिस वुमेन फरामा माने बिनि सायावहाय जास्टिस बा धरना गेदारिं खालामनानै न्याय बिनो सानाखै नोंथांनि मथेब्ला बिसोरो दा पलिटिक्सआव गेलेनायाव बा पलिटिक्सनि खामानि मावनायाव गोबां बेरायगासिनो दं बेखौ नुनो मोन्दों दायो बिथांमोना माने गोबां रायजो राजाफोरजों सोंखारि जादों गारिमानि जोंहा बर' जास्टिस वुमेन फरामनि सेक्रेटारि नामा बिथाङाबो गोबां गारि ब्लक खालामजादों आरो सोंखारि जादों बिनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो जे मोनसे अर्गानाइजेसना मोनसे ससियेल अर्गानाइजेसना बेबायदि जाथावना नामा ना बेयाव जाबाय जे जेफोर अर्गानाइजेसन बर' हारियाव दिनै दङ माहारियारि आफाद माखासेखौ दिनै मोनसे स्टेटास होना दोनदों आरो गोबां बिदिनो आफाद दङ माब्लाबा जों खोनायो जे सोरबा पलिटिकेल पार्टिया लिङोब्ला बेयाव 52 अर्गानाइजेसना माने ज' जादों माब्लाबा जों खोनायो जे सोमावसारनायनि थाखाय सोरबा माने आफादा मिटिं लिङोबा बेयाव 26टा संगठना ज' जादों दा एक्चुअली बर' हारियाव बेसेबां संगठन दङ
बिनि हिसाबा जोंनियावबो गैया खारन गोबां आफाद जोनोम जायो गोबां आफाद माने बायो आरो लिडारशिप चेन्ज जायो आफादा थैलाङो आरो गोदान आफाद जोनोम जायो दा एक्चुअली बै आफादफोरा मा खामानि मावनो थाखाय बिसोरनि एम्स एन्ड अबजेक्टिभ बिसोरनि कनस्टिटिउसन संबिधाना थैनो बे आफादाव बिबान लाग्रा मानसिफोरा बेखौ थारैनो मोजाङै मिथिगोन जिहेतु संबिधाननि गेजेरजों अथ टेकिंनि गेजेरजों हाबाफारिया जायो दा बाथ्राया जाहैबाय मा जे जि जास्टिस फरामनि बाथ्रा सोंदों सेम जोंहा माने बर' आइजो अनसाय आफादबो दङ बा बर' वमेन जास्टिस फराम दङ दा बे आफादफोरा बे वमेन रिलेटेड जिखिनि इश्यूज बा जिखिनि भायलेन्स जादों इनसिडेन्ट जादों बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै बेखौथ' आङो माने कुइसन खालायोबा बिथांमोना एबसुआ मानो कुइसन खालामदों बा एबसुआ मा अधिकार दं होननानैबो बुंनो हानाय दा रायजो राजाया थारैनो बिजिरगोन बा नुगोन आरो रायजो राजाया जुदि बे बाथ्राफोरखौ नायबिजिरदोंब्ला बिथांमोनाबो सानगोन जे बिथांमोना मा मावदों बा मा मावाखै आरो बिथांमोना बेखौ मावनो सानदों ना मावनो सानाखै बे बिथांमोननि अर्गेनाइजेसनेल मेटार दा बेखायनो आं बिथांमोननि अर्गेनाइजेसनेल मेटाराव आं हाबनो नागिराखै बाथ्राया जाहैबाय मा जे दिनै जिखिनि माने इनसिडेन्ट बा भायलेन्स बा किलिंस जादों बे मोनसे जिखिनि थासारि जादों बे थासारिफोरखौ जों मालाबाबो लुबैया जों लुबैयो बेयाव मोनसे गोजोन थासारि फैबाय गोजोनखौ जों एस्टाब्लिश खालामनांगौ आरो जोंनि जिखिनि बेयाव इयुथ्स दङ बा उइमेन दङ बा जोंनि जिखिनि साधारन रायजो राजा दङ बयनिबो सेफ्टि सिकिउरिटिया प्रायोरिटि आरो बिथांमोननि लाइफ एन्ड प्रपार्टि जिउखौ आरो बिथांमोननि न'खरखौ रैखाथि होनाया गभर्नमेन्टनि बा ल' एन्ड अर्डारखौ जायफोर नायो बिथांमोननि माने बेयाव बिबान दङ दा बेखायनो जों माहारियारि आफाद हिसाबै बा फरायसा आफाद हिसाबै जोङो नायदों जे डक्टर राहुल बसुमतारीखौ जेरैबायदि जरहाटआव खास्रि बिस्रि बुथारनाय जाबाय बिथाङा सासे माने मेडिकेलनि इन्टार्नशिप खालामबाय थादोंमोन हमिअपेथिक माने जेके सयकिया मेम'रियेल माने हमिअपेथिक कलेजाव दा जि बाथ्राखौ माने दिनै बुंदों जे सानै मानसिजों माने नांलायनानै बिथांखौ माने खास्रि बिस्रि बुथारनाय जादों नाथाय जोङो जि खालि मिथिदों बे खालिनो जोङो स्टेटमेन्ट होदों आरो हरनि गेजेरावनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ निसिम लेटार लिरनानै जे बिनि थाखाय स्पेशल इनभेस्टिगेशन टीम SIT जिहेतु बिथाङा COVID-19नि फ्रन्ट लाइन माने वारियर बा वार्कारमोन बिथाङा COVID-19नि थाखाय डिउटि खालामबाय थादों आरो बे खालि मोनायाव फैनानै नैबे जाथाया जाबाय दा बेखायनो जोंनो माने फुल प्रुफ मोनसे एभिडेन्स नांगौ जे नैबे कारनाव बिथांखौ बुथारनाय जादों बा बेबायदि बुथारनायखौ जों मालाबाबो एलाउ खालामनो हाया बा बिनि थाखाय जोङो मालाबाबो बेखौ सिरियै जिरायनाया थिग नङा दा बेनिखायनो उदालगुरि जिल्ला एबसुनि जिहेतु बिथाङा सासे थागिबिमोन जिल्ला एबसुआ बेखौ माने आन्दलन खालामदों धरना होदों मेम'रेन्डाम हरदों दा जाय कालप्रिट जाय बेखौ मार्डारार बिथाङा माने फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै बिथांखौ माने जि आल्टिमेट लेभेलनि जि पानिशमेन्ट होनांगौ बेखौ होनांगौ होननानै जोङो दाबि होदों दा SIT दानायनि सायाव सरकारा डिसिसन लायो दागोन ना दाया आरो बे लेभेलनि इनकुवेरिजों बे साफिसियेन्ट नंगौना नङा बे उननि बाथ्रा दा बेखायनो बे जोंहा कन्टिनिउआस जि दाबि बे दाबिया जोंहा दङ दा बेखायनो जोङो बेखौ कन्टिनिउ खालामगोन बाखि जि आइजोफोरनि गोथै सह मोननाय जादों दा बेयाव बुथारग्राया सोर कालप्रिटआ सोर पुलिसा इनभेस्टिगेसन खालामदों होननानै बुंदों खिन्थु बर' हारियाव बेबायदि कुनु रिजन गैयाबासिनो कुनु माने नर्मेल थासारियाव बेबायदि माने बुथारनाय थैनाय बेबायदि थासारि बारा फैयाखैमोन सिगांनि समाव आन्दलन रिलेटेड मुभमेन्ट रिलेटेड सोरबा गुबुनारिया बुथारना गालाङो पुलिसफोरा माने नोङो जेनेबा बे माने बिथांमोना कनस्पिरेसि खालामनानै बुथारनाय बा बायदिसिना जाथाय सृष्टि खालामनाय बे थासारिया थायोमोन खिन्थु दिनै नर्मेलिसि फैनायनि उनावबो जे जोंनि आइजोफोरा हरावनो जा सानावनो जा उदाङै बेरायनो हायाखै बिथांमोननि लाइफआ सेकिउर नङा आइजोनि बादैबो हौवा मानसिनि लाइफआबो सेकिउर नङा गोबां गोथै सह माने मोननाय जायो जायनि थाखाय कुनु माने बेयाव कारन नागिरना मोना आरो सोर बुथारदों बुथारगिरिखौबो नागिरना मोना दा बेखायनो बे गासैबो गभर्नेन्सनि सायाव सोनारो ल' एन्ड अर्डारनि सायाव सोनारो जेला बेयाव गुड एडमिनिस्ट्रेसन थागोन प्रसासना मजबुत जागोन बेबायदि जाथाया जानाय नङा दा बेखायनो आं सानो जे जोंनि ओनसोलाव बेबायदि भायलेन्स बा मार्डार बा किलिंसा बे रेडआ सिगाङाव बारा गैयामोन मुभमेन्ट रिलेटेड केस जादों खिन्थु नर्मेल बेबायदि बुथारनाय बेबायदि थासारिखौ जों बारा नुवामोन दा बेखायनो आं सानो जे
बेफोरनि सायाव समाजारि आफादफोरा माहारियारि आफादफोरा आं दहायनो बुंदों जे जोंहा गोबां आफाद दङ खिन्थु माने बेफोरनि सायाव भइस होआ बा भइसखौ जोङो जे टाइमाव राइट ट्रेकआव होनांगौ बेखौ होआ दा बिनि थाखाय जोङो जास्टिसखौ राइट टाइमाव मोना दा बेखायनो आं सानो जे माहारियारि आफाद बौद्धिक समाज जायफोर माने एजुकेशनिस्ट एकाडेमिशियान लयार दङ बा जायफोर सांग्रां व्यक्ति बै मानसिफोरनि भइसआ दिनै माने दाबिनानै दङ बा माखासे मानसिफ्रा दिनै भइसखौनो होनो गोसो जाया दा बेखायनो आं सानो जे बे ससियेल माने जिखिनि जोंनि सिस्टेमखौ बेलेन्स लाखिनो थाखाय बा बे जोंनि जिखिनि सिचुएशनखौ बेलेन्स खालामनो थाखाय बयहाबो रल दङ गासिबो लेभेलाव दा बेखायनो आं सानो बेखौ बयबो टेकआप खालामनांगौ गुबुन फारसेथिं लकडाउननि टाइमाव जोंनि गोबां उन्दै उन्दै फरायसाफ्रा सुइसाइड जादों दा चिरां जिल्लायावबो जोङो क्लास 9 स्टुडेन्ट माने हौवासा हिन्जावसाफोरनि सुइसाइड केस मोननाय जादों उदालगुरि जिल्लायावबो सानै साथामसो केस मोननाय जादों क्लास 8 आरो 9 आव फरायनाय दा बे मोनसे साइकोलजिकेल इमबेलेन्स बे टाइमाव जादों होननानै जों सानो लकडाउन स्कुल गैया कलेज गैया फारसेथिं नोङो बाहेरायाव ओंखारनो मोना दा बेयाव नोङो मबाइलजों नोङो बे अनलाइन क्लासनि सिस्टेम खालामनानै होबाय फारसेथिं माने मोनसे माने फियार साइकोसिस जे कोविड-19 गुटे पृथिबिया थैजोबगोन नामा भारतनि मानसिफोरनि लाइफ सिकिउरिटिया मा जागोन जोंनि लाइफ सिकिउरिटिया मा जागोन बे मोनसे फियार साइकोसिस आरो साइकोलजिकेल मोनसे इम्पेक्ट फैदों दा बेयाव जायफोर गार्जेना माने स्ट्रंलि नखरखौ बेंनानै लाखिदों बा मोनसे गुडविल माने मोनसे एनभायरनमेन्ट बिल्ड खालामदों बे नखरफ्रा बेखौ सास्टेन खालामनो हादों किन्तु जोंहा गोबां आइ आफाया जाम्बा जाम्बि लेखा रोङा बिथांमोना लकडाउनाव थांना थानायनि थाखाय हाजिरा मावनोबो स्कप मोनाखै गोबाङा ओंखाम राननानै थानांदों गोबाङा माने नोङो नांगौ बायदि जानो मोनाखै बाजार गैया हाजिरा मावनो हायाखै बा कम्पानियाव खामानि मावनायफोरा रिटार्न जाजोबनांबाय दा बिसोरो माने जबलेस जानानै दङ दा बिनि थाखाय बे साइकोलजिकेल इम्पेक्टआ थारैनो जोंनियाव गोलैदों आरो बेखौ जाय सास्टेन खालामनो हायाखै ओभारकाम खालामनो हायाखै माखासे बेबायदि सुइसाइड केसफ्रा फैदों दा बेखायनो जोङो बिसोरखौ काउन्सिलिं खालामनांगोन मटिभेसन होनांगोन जे जिउनि माने जि एम एन्ड अबजेक्टिभ बियो माने सर्टकाट नङा सर्ट टाइमनि थाखाय नङा आरो जोङो बे टिभियाव मबाइलाव अनलाइनाव जिखौ नुयो माने सुइसाइड खालामनायनि जि चेलेन्ज मोनसे मुड माने थैनायखौ ओरैबायदि लायो बे जे माने गोरा खामानि नङा बेबायदि मोनसे सानग्रा दायो मोनसे थासारि फैदों आरो बियो बै मबाइल WhatsApp ससियेल मिडिया बे मोनसे गुड इम्पेक्टबो दङ आरो बेयो मोनसे पजिटिभ माने जोंहा साइडबो दङ किन्तु नेगेटिभ इम्पेक्टबो दङ दा बेयाव गोबां मानसियानो माने दैनिन दिन नोङो मबाइलाव नोङो मिनिट टु मिनिट गोबां मानसिनि माने डेथ इन्सिडेन्ट बा माने मार्डार इन्सिडेन्ट बा सुइसाइड इन्सिडेन्ट फैयो आरो जायखौ जोंनि इयुथ्सफोरा बे मोनसे कनफ्लिक्टआव गोलैनानै माने बे खामानिफोरखौ बिसोरबो आं थैयोबालाय माथो जानो बेबायदि आरो न'खराव एसे एनै नांलायनाय जायो बेखौनो मोनसे चेलेन्ज मुड लानानै बेबायदि जायो आं आर्नेस्टलि आपिल खालामगोन यां जेनेरेसन बयहाबो भबिष्यत दङ आरो भबिष्यतखौ दानो थाखाय दिनैनि पृथिबियाव जथेस्थ स्कप दङ नों सासे हिउमेन रिसोर्स सुबुं सम्पद जानो हायो मोजां एजुकेसन लानो थाखाय स्कप दङ आरो बेखौ लानानै नोङो गावखौनो एस्टाब्लिश जानांगोन खारन जिउखौ इसोरा होदों बिमा बिफाया नोंखौ जोथोन लादों बुहुमखौ नों नुबाय नोङो आवगायाव थांनानै गावखौनो नों गायसननांगोन नोंनि खामानिया आधायाव गावखौ फोजोबना लानाया बियो मालाबाबो हिर'नि खामानि जानो हाया बियो माने गिख'निसो खामानि आरो बेखायनो बेबायदि लामाखौ लायाबासिनो मोनसे मोजां एनभायरनमेन्टआव जों गावखौनो बिल्ड खालामनानै माहारिनि थांना थानायनि थाखाय हारि अननायजों लोगोसे गावखौ फोथांना लाखिनाय न'खरखौ फोथांना लाखिनायनि थाखाय हाबा मावनांगौ थेंक इउ स' माच दुलाराय बर' फरायसा आफाद एबा अल बड' स्टुडेन्ट इउनियना मोनसे ससियेल वर्कनि मोनसे रेसपन्सिबिलिटि लानानै रायजो राजाफोरखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय बेनि डेभेलपनि सायावहाय रायजो राजाफोरखौ मोजां मटिभेट खालामनो थाखाय बे मोनसे अर्गानाइजेसन दाजानाय दासान्दि आं बेखौ बुंगोन कि येस जोंनि आबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायाव गोबां बिबान दङ आरो गोबां थांखि दं आरो मावगासिनो दङ दा मेनलि फकास दा नोंथाङा गोदान प्रेसिडेन्ट हिसाब महरै दायो नोंथाङा मा थांखिखौ बांसिन नोजोर होदों दानि बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद इट इज नट अनलि फर बिटिएडि एरिया इट्स फर अल बर' पिपल्स जेराव आसामनि माने बिटिएडिनि बाहेरावबो दङ बिथांमोननि थाखाय नोंथांनि आखायाव दायो माने नोंथाङा मा माने
थांखिया दायो माने मेनलि प्रब्लेम दा पलिटिकेलखौ लानानै नङा आं पलिटिकेलखौ दोनथ'नोसै दायो पलिटिकेलखौ लानानै नङा जेनेबा नोंथांनि मथेब्ला माया सोदांथारनांगौ आरो बिनि सायाव गोख्रों जोङो राहा लाथारनांगौ ना जोङो दिनैनि समाव जोंनि बर'नि जि बायफ्लेनाय मोनसे समाजारि थासारि बेयाव माने पलिटिक्सखौ लानानै दिनै गावस्रा गावस्रि मोनसे थासारि आफादफोरनि माने बायदिसिना बाथ्रा बांसावनायफोरखौ लानानै गावस्रा गावस्रि सोर राइट सोर रं मानसिफोरा दिनै डिसिसन लानो हायै मोनसे थासारि गोबाङा सोरखौबा ब्लेम होयो गोबाङा सोरखौबा ब्लेम होयो दा जोङो समाजाव मोजां लिडारखौ जोङो सनमान होनांगोन मोजां लिडारनि स्थानखौबो जों दोननांगोन खारन बर' हारिया लिडारखौ जोथोन लाबोदों अनबोदों आरो खामानि मावनो थाखाय हारिनि थाखाय सेवा खालामनो थाखाय स्कप होदों दा बेबायदि टाइमाव आङो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गिलिर बिबान आफादगिरिनि बिबानखौ बर' हारिया आंनो गथायनानै होदों जे नोंथाङा बर' हारिनि थाखाय एसेबाबो खामानि माने मावनायनि थाखाय जि बिबान बेखौ बिबानखौ रुजुनांगौ दा बेखायनो जोंनि आगुनि जायफोर बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारि बा दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर हाबा मावनानै कन्ट्रिबिउसन होलांबाय बिथांमोननि खामानि मावनायनि एक्सन प्लाना मामोन एजेन्डाया मामोन अबजेक्टिभा मामोन हारि थांना थानायनि थाखाय मा मावदों हारि जौगानायनि थाखाय मा मावदों गेरेमसा हारि दानायनि जिखिनि अबजेक्टिभ बड'फाया जेबा खामानिफोरखौ होनानै गालांबाय जे मास्टार रेस बानायनांगौ दा मुभमेन्टआ मास्टार रेसनिनो वान अफ द मेजर एजेन्डा मोनसे खिन्थु बिनि बादैबो आरो मास्टार रेस जानो थाखाय गोबां माखासे अबजेक्टिभ आरो एजेन्डाफोर दङ इस्युसफोर दङ दा बेखायनो आं सानो जे दिनै मोनसे पिसफुल एनभायरनमेन्टआव बर' हारिखौ जुदि भाइब्रेन्ट मोनसे कमिउनिटि भाइब्रेन्ट मोनसे जुदि ससाइटि बानायनांगौब्ला जेरै भाइब्रेन्ट गुजरातनि बाथ्रा दिनै माराठाफोराबो भाइब्रेन्ट माराठानि बा तेलुगुफोरा सानो पान्जाबिफोरा दिनै मिज'फोरा माने अल अभार इन्डिया एजुकेसन लानानै इन्डियानि माने इम्पर्टेन्ट माने डिपार्टमेन्टफ्राव इम्पर्टेन्ट माने जायगाफ्राव बिसोरो कब्जा खालामनायनि बाथ्रा सानो दिनै चाइनाया वर्ल्ड वाइड मोनसे माने बिसोरो टेक्न'लजियाव मार्केटिं खालामनानै दङ दा बर'आ पपुलेसन हिसाबैबो बिराद मेक्सिमाम नाम्बारबो नङा बिराद मिनिमामबो नङा बर'आ गावनो हारि हिसाबै थांना थानो थाखाय माने पपुलेसन दङ जोंहा मोनसे लेंगुवेज बर' रावा 8th शेड्युलाव हाबबाय आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज आसामनि सरकारि रावा असमिया दा 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट एमेन्डमेन्टनि गेजेरजों बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जागोन बिटिआरआव बर' रावा अफिसियेल लेंगुवेज आरो असमिया इंलिसाबो बेयाव सोलिफागोन खारन जोङो स्टेटनि आन्दाराव दङ दा बे खामानिफोरनि गेजेरजोंबो बर' हारिया गावखौनो फोथांना लानायनि थाखाय खामानि माने लामा मोनगोन दा आं जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे बे हारिखौ जुदि जोङो मजबुत खालामनोबा भाइब्रेन्ट खालामनोबा जोंनो सोलोंथाइ नांगोन आरो सोलोंथाइनि गेजेरजोंसो सोलोंथाइयानो जिहेतु मोनसे हारिनि देशनि सिनस्रि आरो थ्रु एजुकेसन एभ्रिथिं इज पसिबल आरो जायखौ महात्मा गान्धीयाबो बुंनानै गालांदों डक्टर एपिजे आब्दुल कालामाबो बुंदों आरो रिसेन्टलि जोंनि गेजेराव रुंसारि जालांनाय प्रणब मुखार्जी माने बारग' राष्ट्रपति बिथाङाबो बुंदों दा जायफोर साइन्टिस्टफोरा एजुकेसनिस्ट एकाडेमिशियानफ्रा जि तत्त्वखौ होनानै गालांदों डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन दा बेखायनो आं सानो जे एजुकेसनखौ जों स्पेसियेल फकास होनानै जि खामानिखौ मावदों बेनिख्रुइ आरो मर माने फकास जों खालामनांगोन आरो फारसेथिं नेशनेल एजुकेसन पलिसि 2020 बेनि गेजेरजों लकेल हम लेंगुवेज माने मादार टां लेंगुवेजाव एजुकेसन लानायनि थाखाय स्पेसियेल स्ट्रेस होदों आरो जोंनि जि माने इंलिश माने जि मोड अफ स्कुलिं बा इंलिश एजुकेसन जिहेतु इंराजआ भारतखौ सासन खालामदों इंराजआ होनानै गालांनाय एजुकेसन सिस्टेमानो बेयाव सोलिनानै दङ दिनै एनइपि 2020 नि गेजेरजों माने वर्ल्ड वाइड माने फिनलेन्डनि जार्माननि रासियानि बा गुबुन गुबुन आमेरिकानि बे बिश्वनि एडभान्टेज देशफोरनि एजुकेसन सिस्टेमखौ मिक्स आप खालामनानै इन्डियानाइज मेथडआव माने नोङो सासे स्टुडेन्टआ डिग्रियाव बियो साइन्सबो साबजेक्ट फरायनो हागोन कमार्सबो हागोन आर्ट्सनिबो हागोन जि मोनसे इन्डियानाइज मेथडआव माने मादार टां बा हम लेंगुवेजनि इम्पर्टेन्सखौ बेयाव बारायदों जोंनि स्टुडेन्टफ्रा इंलिश रोंनांगोनबो फ्लुएन्सिबो थानांगोन टकेटिभबो रोंनांगोन जोङो नाथाय जोंनि मादार टां मिडियामावनो जे जों बेस्ट एजुकेसनखौ लानो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन दा बेखायनो आं सानो जे एजुकेसन सिस्टेमखौ बर'नि एजुकेसन सिस्टेमखौ मजबुत खालामनांगौ बर' युथ्सफोरखौ मर एन्ड मर जोङो डाक्टार इन्जिनियारखौ जेरै दिहुननो हायो बेजों लोगोसे एसिएस
माने माने एपीएस आईएस आईपीएस बा आदार जिखिनि सेक्टर्स दङ जोंहा माने बीटेक बा एमटेक जिफोर जोङो आईआईटी फ्राव इन्जिनियारिंफोर नांगौ बेखौ जोङो क्रिएट खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोङो मोनसे सिस्टेमेटिक मेनाराव स्कलारशिपनि बेबस्था बा जोङो मोनसे एजुकेशनेल मोनसे जि माने पुजि जोङो तयार खालामनानै जोंनि जायफोर बेकवार्ड रिजनाव जायफोर मेरिट टेलेन्ट स्टुडेन्टफोर बाथ्रायाव दङ जे फामि बिबारा हाब्रुआवसो बारो नाथाय बे फामि बिबारा बयनिबो मोनसे एट्राक्टिभ दा बेखायनो टेलेन्ट आरो मेरिटरियास स्टुडेन्टआ गोरिब गुन्द्रानि न'खरावबो जोनोम जानो हायो जाम्बा जाम्बिनि न'खरावबो जोनोम जानो हायो बिसोरनि थाखाय स्कप होनांगोन दा बेखायनो आं सानो जे एजुकेशन इज फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायोरिटी ससियेल सेक्टराव समाजखौ मजबुत खालामनो थाखाय दिनै गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बे गामिया जि धोरोमजों सोलियो बर'आ गुबुन गुबुन धोरोमाव दङ खिन्थु जाति हिसाबै एक भाषा हिसाबै एक आरो जोङो जाति भाषा मिडियाम जोङो थांना थानो बयबो लुबैयो गावनि मर्यादाखौ लानानै दा बेखायनो आं सानो जे बै जे गावबुरा गामिनि आफादगिरिनि आखायाव गामिनि कन्ट्रला थानांगौ बेखौ जोङो बेखौ लाबोफिननानै मजबुत मोनसे गामि अनलायनायनि बा बयनिबो माने कोअपारेशन आन्डारस्टेन्डिंनि मोनसे गामि जोङो बिल्ड खालामनानै इकनमिक सेक्टरखौ मोर बुस्टिं खालामनानै आनइमप्लयमेन्टनि प्रब्लेमखौ सरकारि गभर्नमेन्ट जब बा नोङो प्राइभेट कम्पानिनि जब आरो सेल्फ माने जायफोर जब जोङो मावो जे माने फार्मिं खालामनाय इन्डास्ट्रि खालामनाय नोङो माने मेकानिक माने नोङो दखान खुलिनाय बा नोङो माने बायदिसिना नोङो सार्भिस सेक्टराव जिखिनि खामानि जोङो बयबो माबा नङा माबा मोनसे जोङो खामानि टुरिज्म सेक्टर दायो मोनसे गोदान एरिया फैदों जोङो मावनो हानाय केपासिटिखौ स्किलखौ बानायनानै लानांगोन आरो बियो डिजिटाइज मेथड जि जायो सिस्टेम फैदों डिजिटेल इन्डियानि जि कनसेप्ट फैदों लकडाउनावथ' मोर डिजिटेल जोङो जानांबाय दा बेखायनो डिजिटेल मेथडआव बा नोङो टेक्न'लजिखौ बाहायनानै जोङो साइन्टिफिक टेम्पारामेन्टखौ सिगाङाव लाबोनानै बर'फ्रा मोर साइन्टिफिक जानांगोन खारन दायना दायनिया दिनैबो दङ बिसास खालायो बेखौ लानानै माने गोबां ससियेल माने प्रब्लेम जौ लोंनायनि हुदाया दिनैबो जोबाखै गोबां होबथाबाय खिन्थु जोबाखै दा बे बेलायावबो जोंहा खामानि मावनो गोनां दङ दा बेफोर ससियेल सेक्टरखौ खनसे मोजाङै मजबुत खालामफिननांगौ दं होननानै आं सानो। थेंक इउ सो माच सार। बर' राव गेवलांथों बे बाथ्राखौ जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफ्रा बुङो। आंनि बे मोनसे लास्ट जोबथा कुइसन जागोन आरो लोगोसे गोबां बाथ्रा जों रायज्लायनांगौ दंमोन लोगोसे गोबां टाइमबो जाबाय बेखौ मानसिफ्रा नायनोबो एसे गोलाव टाइमखौ खायसे मानसिफ्रा सोंनाय जायो अब्लाबो आं नोंथांनियाव नैबे बाथ्राखौ गोबां गोनांथि कुइसन हिसाबै आं बेखौ मिथिनो लुबैथारबाय जे मानसिफ्रा बर' राव गेवलांथों होननानै बुंदों जेरै जोंनि आसाम स्टेटआवहाय एसोसिएट लेंगुवेज हिसाबै जोंनि बर' रावा महरा थिसनजागोन दा बेखौ जोङो एसोसिएट नङा फार्स्ट लेंगुवेज बा जेरै एसामिसआ फार्स्ट लेंगुवेजावनो जाहैयो स' बेबायदि हिसाबै जों बयबो लुबैयो लोगोसे आं बे मोनसे कुइसन जाहैबाय आरो लोगोसे मोनसे बेबो कुइसना कि जोंनि फरायनाय जाय माने राव बर' हारिनि मिडियाम बेयो मेट्रिक एग्जामसिम बर' रावजों फरायजानायमोन नाव दायो इडुकेसननि माने पलिसिया सोलायहांबाय दायो मिडियाम माने एमइ स्कुल होनना बुङोब्ला बे 6, 7, 8 जाहैबाय आरो लोगोसे हाई सेकेन्डारि बा हाई स्कुलथ' गैला दायो हाई सेकेन्डारि जाहैबाय जेनेबा 8, 9, 10, 11, 12 इदि जाहैबाय स' बिनि गेजेराव दायो नैबे 9, 10 जे जों 9, 10 जे जोङो फरायोमोन बा बेयाव मेट्रिक एग्जाम होयोमोन बेवहाय जों बर' रावजों फरायनानै होयोमोन बे 9, 10, 11, 12 बेसेबां जे दङ बेयावहाय एग्जाम होगोन बेवहाय बर' रावजोंनो फरायनानै एग्जाम होनो मोनगोन बा बे बर' रावजोंनो फरायनो हागोन ना गुबुन रावजों फरायनो गोनां जागोन बा इंलिस बा एसामिस जोंनि बे आसाम स्टेटआव बा बड'लेण्ड बे बिटिआर माने हालामाव ना बेयावथ' गोनो गोथो जानो गोनां जेबो गैया जे बाथ्राया जाहैबाय मा बर' मिडियामा बर' बिजों सोलोंथाइया आप टु क्लास 10 सिम अलरेडि जोंहा दंखायो दा बे मोनसे जोंनि थुनलाइ सिबियारि आरो बर' रायजो राजानि मोनसे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट जायनि थाखाय जोङो 1963 निफ्राय माने सोमावसारनानै जोंनि शहीदनि बिनिमयाव माने थुनलाइ बिथिङावबो आरो जोंनि गोबां माने दैदेनगिरि दिनै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बाथ्रा बुं बा नोङो बिनेश्वर ब्रह्म बिहुराम बर' बिथांमोननि जिखिनि कन्ट्रिबिउसन बा फाउन्डार जायफोर जे.बि. हागजेर आरो सनाराम थाउसेन बिथांमोननि कन्ट्रिबिउसन बे लेभेलजों जोङो मोनसे सिस्टेमेटिक
बयबो बुङो जे बर' मिडियाम आरो बर' भाषाया माने ट्राइबेल लेंगुवेजफोरनि गेजेराव फास्टेस्ट ग्रयिं मोनसे लेंगुवेज बा मिडियाम आरो बेखौ जों आसामाव जुजि जोङो सोमावसारै जोङो बे स्टेजसिम फैनो हादों दा एनादार 11 आरो 12 खौ बर' मिडियामजों फरायनो मोननांगौ बे सिस्टेमखौ आसाम सरकारखौ दाबि होनानै बिजाबनि ट्रान्सलेसन आरो बेखौ बाहायनायनिबो खामानिया माने अलरेडि मोनसे प्रसेसआव फैबाय नाथाय जि फसंथानफोराव जि स्कुलाव बर' मिडियामखौ इन्ट्रडिउस खालामगोन हायार सेकेन्डारि सेक्सनखौ बे स्कुलफोरखौबो अलरेडि सेलेक्सन खालामनाय जाबायमोन नाथाय बेखौ कारजकरि खालामनाय बा इमप्लिमेन्टेसन खालामनाय जायाखै दा बाथ्राया जाहैबाय जे एक्जिस्टिं जायफोरा हायार सेकेन्डारिसफोर दङ बेयाव एसामिस मिडियाम आरो इंलिश मिडियाम बोथ मिडियाम सोलिनानै दङ माखासे स्टुडेन्टआ इंलिशाव लिरो माखासे एसामिसाव लिरो बा नों कलेजनि बेलायावबो इंलिश आरो एसामिसाव सोलियो दा बेयाव जुदि बर' मिडियामखौ माने एन्ट्रान्स खालामनांगौ जायोब्ला इन्ट्रडिउस खालामनांगौ जायोब्ला बेयाव मोनसे साबजेक्टनिनो बर' मिडियामनिबो टिचार होनांगोन खारन इंलिश खौ नोङो बयबो फोरोंनो हागोन मोनसे इकुवेल जिहेतु मोनसे कमन साबजेक्ट जाहैबाय इंलिश टिचारा फोरोंगोन बे जिखि भाषानि मानसियानो जाया माने किन्तु नोङो बाकी पलिटिकल साइन्सखौ बाकी फिजिक्सखौ जुदि एसामिसाव फोरोङोबा एसामिस टिचारा बियो माने नोङो बर'आव फोरोंनो हाया बा बर' टिचारा बर'आव फोरोंबा बे एसामिसाव फोरोंनायाव मोनसे कनफ्लिक्ट फैगोन दा बेखायनो जायफोर 10 सिम स्कुल दङ बेखौ आपग्रेड खालामनानै 12 खालामनानै बर' मिडियामखौ बेयाव जुदि इन्ट्रडिउस खालायोब्ला बर' मिडियामाव जायफोर हायार सेकेन्डारि फरायनो गोसो जानाय मिडियामावनो नों 12 सिम खालामगोन बै स्टुडेन्टफ्रा बेयाव एडमिसन लाफैनो हायो आरो बेखौ बे कमप्लिट खालामनो हागोन बे मोनसे सिस्टेमखौ गभर्नमेन्टआ थारैनो मोनसे प्रसेसआव दोनदों आरो बेनि सायाव रायलायनांगौ बा कनसालटेसन खालामनांगौ दंबावो होननानै जों सानो दा बेखायनो नैबे मिडियामजों एजुकेसन लानायाव जोंहा जेबो जेंना गैया जों क्लास 12 सिम जिहेतु जोंहा सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम बे अलरेडि एस्टाब्लिश जाबाय LP टु माने 12 सिम बिनि पावारखौ माने होनाय जादों कलेजनि बड' डिपार्टमेन्टआबो बेयाव इनक्लुड जागोन आरो अल ओभार आसामनि थाखाय बे जागोन नाथाय BTC आव डाइरेक्टर अफ एडुकेसन BTC दङ कार्बि आंलंनि डाइरेक्टर अफ एडुकेसन कार्बि आंलं दङ दा BTC नि डाइरेक्टरा गासिबो मिडियामखौ नायो कार्बि आंलंनियाबो गासिबो मिडियामखौ नायो स्टेटआव जि डाइरेक्टरेट क्रिएट जाबाय बेयो बर' मिडियामखौल' स्पेसियली नायगोन बे बाथ्राफोरखौबो लानानै जोङो गोरों श्रेणीनि गेजेराव बे सिस्टेमेटिक मोनसे एडमिनिस्ट्रेशननि जि माने पावर एन्ड फांसन माने आन्डारस्टेन्डिं कोरिलेसनखौ मेनटेन खालामनो गोनां दं होननानै आं सानो दा बर' मिडियामजों एजुकेसन लानायनि थाखाय जि जोंहा मोनसे स्कप दङ बे स्कपखौ जोङो सिगाङाव लांनांगोन बिनि थाखाय जोङो एडभान्टेज लानांगोन आरो बर' मिडियाम फरायनानैनो नोङो माने एन्ट्रेन्स होनो हानाय स्कपआबो नोंहा थागोन दा बेखायनो नोङो मिडियामजों नों जिखि पास जाया मानो नोङो एन्ट्रेन्सनि थाखाय नोङो आल्टिमेटलि नों इंलिसावनो होखानांगोन नङा होमबा दा बेखायनो बर' स्टुडेन्टफ्रा बर' मिडियाम जायफोर जेरै दिनै फरायनानै दङ आरो बर' मिडियामावनो मेक्सिमाम स्टुडेन्टआ दिनै सोलोंथाइ लागासिनो दङ बे प्राइभेटआनो जा सरकारियानो जा भेन्सारानो जा मोनथाम मड माने केटेगरियाव सोलिनानै दङ आं खावलायगोन जे इंलिसनि सायाव स्पेशल फकास होनांगौ मिडियामा नोंहा बर' साबजेक्ट नों मोनबा मोननो हागौ 6टा मोननो हागौ नाथाय इंलिसखौ जि मोनफागोन नोङो ग्रामारनि लेभेलाव जा बा बाकी राइटिंआवनो जा बा स्पिचावनो जा स्पकेनावनो जा स्पेशल इन्ट्रेस्ट होनांगौ होननानै आं सानो खारन दिनै वर्ल्ड वाइड इंलिसनि जि मोनसे इनफ्लुएन्स आरो डमिनेन्स बियो माने जेरावबो सोलियो थेंक इउ सार फिननाय होनायनि थाखाय गोबां सम जों दिनै बाथ्रा सावरायबाय लोगोसे आं बेखौ लास्टआव सरि अबाउट डेट आं लास्ट होन्दोंमोन नैबेखौ आं मिथिबावनो लुबैबाय जोंहा बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट अफिसबो खुलिनाय जाबाय नङा होमबा ममता हजाय बिथाङा दायो डाइरेक्टर हिसाबै जाहैबाय थिसनजाबाय स' बे जोङो सेपारेट डाइरेक्टरेट अफिस अफ बर' मिडियाम जायखौ मोन्दों बे बेसेबांसो बेनिफिट जाथावना जोंनि बर' हारिनि थाखाय नोंथांनि मथेब्ला ना बे जि डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम बेखौथ' जों गोलाव समनिफ्राय सोमावसारनानै लास्ट 20-25 इयार्सजों दाबि होबाय जे बर' मिडियामाव जोङो नांगौ समाव टिचार मोना टेक्स्ट बुक मोना एपइन्टमेन्ट होनांगौ पस्ट क्रिएसन खालामनांगौ टिचार ट्रान्सफार खालामनांगौ पस्टिं खालामनांगौ स्टुडेन्ट एनरलमेन्टआ खमायबाय इनफ्रास्ट्राक्चार गैया आरो जिर' टिचार सिंगल टिचार स्कुला थैलांदों आरो जोंनि स्कुलखौ मार्च खालामनानै माने गुबुन स्कुलजों दाजाबदों
that means जोंनि बर' मिडियाम स्कुलाव बर' मास्टारानो साख्रि मोनोमोन साख्रि मोननायनि अनजिमाया जोंहा पस्टआ खमायलांबाय आरो बर' मिडियाम स्कुला थैलांबाय दा बेखायनो जोङो नगाव मरिगाव लखिमपुर धेमाजि गवालपारा बा कामरुप बा बिटिसि इभेन जोंनि बर' मिडियाम स्कुला गोबां थैबाय एलपि एमइफ्रा हाई स्कुलफ्रा दिनै दङ खिन्थु हाई स्कुलाव स्टुडेन्ट एनरलमेन्टआबो खमायबाय मानो एलपि एमइनि स्टुडेन्टना माने खमायदों आरो लोगोसे माने बेयाव माने टाइम मथे लेखा मोनैनि थाखाय गोबां फरायसा फरायसुलिफ्रा गुबुन मिडियामाव थाङो बा नोङो प्राइभेट माने मिडियामाव फरायहैयो जेराव माने प्राइभेट स्कुलफोर दङ दा बेखायनो जोंनि इन्टारेस्टआ जाबाय जे बर' मिडियामखौ एलपि टु कलेज लेभेलसिम स्पेसियेलि नायनो हायो एडमिनिस्ट्रेट खालामनो हायो पस्टिं खालामनो हायो बाजेट बानायनो हायो टेक्स्ट बुक प्रिपेयार खालामनो हायो बे जिखिनि गासै क्षमता दङ बेखौ एन्ट्रान्स खालामनानै स्पेसियेल बर' मिडियामखौल' बियो नायनांगोन खारन स्टेटनि डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि डाइरेक्टरेट अफ हायार सेकेन्डारि माने हायार एजुकेशन बिसोरो बर' मिडियामखौ प्रायरिटियाव लाया बिसोरो फार्स्ट नायगोन जे एसामिस मिडियाम आसामाव बराक भेलियाव माने बेंगलि मिडियाम आरो बर' मिडियामा आसामनि सेकेन्ड लार्जेस्ट मिडियाम पपुलेशन हिसाबैबो मिडियाम हिसाबैबो किन्तु बिसोरो असमियानि लेखाखौ जानुवारियाव रानगोन बर' मिडियामनिखौ मार्च एप्रिलाव रानगोन नङाबा जुनाव रानगोन आरो टिचार एपइन्टमेन्टनि बेलायावबो बर' मिडियामनि थाखाय बिसोर जेब्लाबो माने एसे गोहैलो माने स्ल' मोनसे स्टेपाव बिसोर आवगायो दा बेखायनो नैबे डाइरेक्टरेटखौ जों जुदि फुल फ्लेजेड बे सानसेयावनो बिराद माने क्षमता गोनां जानाय नङा जिखिनि बेयाव पावार एन्ड फांसन होदों जों जोथोन लानानै बानायनांगोन खारन दंफां फांसेया गायोब्ला सानसेनो बियो 10 बोसोर जाया बा बिलाइ दालाइ ओंखारजोबा बियो सानफा एफासो बारायलांगोन दा बेखायनो बे डाइरेक्टरेटखौ जेरैबायदि मानसिफोरा समालोचना खालामदों जे माने सोरबाथ' बेखौ माने ओरैबायदि गोथे साननाय ओरैबायदि माने गाहायाव माने खोथाफोरखौ सानो जे बेखौ माने जौजोंसो माने रुजुदों आरो दे एसेबां मोनसे महत उद्देश्यजों मोनसे डाइरेक्टरेट क्रिएसन जादों जातिनि थाखाय जातिनि सम्पद आरो बेखौबो जों स्टेट लेभेलाव जों इस्टाब्लिश खालामनो हादों किन्तु जोंनि साननाया मा ओरैबायदि माने गावनि स्वार्थनि थाखाय बियो माने बेखौ जौजोंसो रुजुदों दा जोङो दुखु मोनदों आरो दुखु फोरमायदों दा बेखायनो आं खावलायो जे जोङो जि मोनदों बेखौ बयबो फोसाबनायाव बेबस्था ला बयबो बेखौ जोथोन ला बे ओरैबायदि नङा जे एबसुनिल' बे दायित्व बे सोरबा माने एबसुनि आफादगिरिनि सोलोंथाइ नेहाथारिनि गाहाय नेहाथारिनि दायित्व बिदि नङा बे रेसपन्सिबिलिटिया बयनिबो दिनै बेयाव मायबा जुदि जानो गोनां दङबा मोजां जानो गोनां दङ सोदांनांगौ दङबा बिनि दायित्वखौ बयबो लानांगोन बिनि दायित्वआ बिनि बिबाना एबसुनिल' बेबायदि नङा दा बेखायनो आं सानो जे बयहाबो बेयाव रेसपन्सिबिलिटि दङ खारन बेजों जि एडमिनिस्ट्रेट जागोन बे गासैनिबो थाखाय जागोन बे बर'निबो थाखाय उनावहाय मोननो हागौ ना डाइरेक्टर बर'फ्राबो फिउचाराव नङा बे दिनै बर' मानसिया डाइरेक्टर पस्ट लानो हानाय दिनै जोंनि गेजेराव गैया जायनि थाखाय जोङो मानसि नागिरना मोनाखै आरो दिनै बर' कसारि सासे डिमासा कसारि बे डिमासा कसारि ममता हजाय बिथांखौनो बेयाव डाइरेक्टर हिसाबै बेयाव दिनै थिसनदों दा जोंहा दुखुनांथावा बेसो जे डाइरेक्टर एडिसनेल डाइरेक्टर डिपुटि डाइरेक्टर जइन्ट डाइरेक्टर जानो हानाय बर' मानसिया दिनै बै लेभेलाव सहैयाखै न' डाउट बर' मानसिया दिनै आसाम इडुकेसन सार्भिस पास जानाय गोबां माने इन्सपेक्टर अफ स्कुलफोर दङ बा माखासे बिटिसिआव माखासेया दिनै मोनसे रेंकसिम डाइरेक्टर अफिसाव मावनानै दङ किन्तु बै रेंकखौ मिट खालामनो हानाय दिनै जोंनियाव एभेलेबल मानसि गैया दा बे जोंनि थाखाय मोनसे लेकिंस अके थेंक इउ सो माच सार दिनै जोंनो टाइम होनायनि थाखाय जोंनि बिएम सेटआप चेनेलनि रायजो राजाफोर जायफोर भिउवार्स एन्ड साबस्क्राइबार बिथांमोननो टाइम होनायनि थाखाय निस्सय बिथांमोना नायनानै गोबां खोथाखौ बुजिबाय गुलाय गुजाय माखासे बाथ्रा एबसुखौ लानानै पलिटिक्सआव इनभल्भ खालामनाय बाथ्राफोरखौ लानानै गोबां बाथ्रा जों सावरायबाय बे बिथिङाव नोंथांमोना एसेबाबो क्लियारिफिकेसन मोनबाय आं बेखौ सानो आरो नोंथाङाबो जोंनि खेबसेबाव आं बुंबावो गोबां गोजोननाय थाबाय सार नोंथांजों लोगो मोननानै आरो बे जोंनि फार्स्ट गिबि खेब जोंनि बिएम सेटआप चेनेलाव interaction with Mr. Dipin Bero, President of EFSU. Thank you so much, sir. Goodbye.